नायदो नै ओंखाम नै बावनो संजायोमोन ओंखामाखौबो माने दा फैसा गैयिनि थाखाय बुहुद प्रब्लेम जानायनि थाखाय बे न'खौ फाननांबाय माने ट्रिटमेन्ट खालामनो थाखाय फैसा गैयियाव बेखौ फाननांबाय जायनि जाहोनाव सोरबा लिडारफोरनाव बिहैबाबो थाखाखौनो हरा नाया सिगांलाय माथो गिदिर गिदिर खोथा बुङामोन इउपिपिनि दैदेनगिरिफोरालाय बिना गयारिमोनहा माथो बुङामोन सोरबा बर' बिमानि न'खराव जुदि सोरनिबा फिसाया माबा मोनसे जायोला बेखौ नायगोन माहाथो नायखो बिना गयारिलाय बबावथो उन्दुनानै दङ इसिबां गिदिर गिदिरनो लेक्सार होदों पावाराव फैयोब्ला बिमा माहारिखौ नायगोन माथो जाखो बिना गयारि फैदो नायफैदो माबायदि कन्डिसनाव दङ गावनि थाग्रा न'खौनो फाननो गोनां जाबाय नै दा माहाय उन्दुबावगोन सानदो बिना गयारि साननैसो फैनानै अखा सिजाफै अब्ला बुजिगोन नै थाग्रा न'खौनो फाननांबाय दा जाय दुखुथिया सुबुङा गावनि थाग्रा खुलि एबा न'खौ फाननो गोनां जादों माने बेनाव गोबां दुखु दङ आंनो फोरमायदों माने फैबावथोंसै एबार इउपिपिनि मानसिफ्रा रायजो राजानाव भट बिनो होननानै गोबां दुखु फोरमायदों नाथाय नैबेबायदि समावबो मदद बिनायाव एबा मददखौथ' बिखायाखै मानो होननानै बुङोब्ला सोरबा लिडार सोरबा एमसिएलए इएमफोरनावबो थांब्लाबो जुदि रिसपन्स मोनाब्लालाय माथो दरखार गावनि हाखौनो फानगोन नङाबा न'खौनो फाननानै जागोन थेवबो रायजो राजानि उन्नयननि खामानि मावगोन होनसेयावबो मावखायाखै प्लास जायनि जाहोनाव दिनै दुखु मोननानै गावनि न'खौनो फानदों दरखार गैया माने रायजोनि राजानि माने उन्नयननि खामानि मावगोन होननाया मावाखै प्लास आरो मोनखायाबो होननानै दिनै नै बाहाय ओंखाम संजायोमोन दा न'खौथ' फानबाय नैबाव ओंखाम संजायोमोन अखा हाबा गासिबो सेरमायजोबोमोन नोंथांमोना नायदो नै गासिबो बेबायदि कन्डिसन ओरैबायदि कन्डिसना गाज्रि नोंथांमोना नायदो बाव ओंखाम संजायोमोन दा उफाय गैयियाव गावनि न'खौ फाननो गोनां जाबाय नै गावनि फिसालानि ट्रिटमेन्ट खालामनायनि थाखाय गोबां थाखा नांगौ जानानै फैदोंमोन जायनि जाहोनाव दिनै गावनि थाग्रा न'खौनो फाननो गोनां जादों नोंथांमोननो आं देखायगोन नायदो नैबे नै ओंखाम संग्रामोन दाखालिबो बारहुंखाजों गासिबो थिङा बायफ्लेजोबखादों नाथाय बेबायदि सिटुवेसनावबो आरोबाव बेबायदि मोनसे प्रब्लेम जानानै होबावबाय माने गावनि गथ'आ एसे प्रब्लेम जादोंमोन जाहैदों बिनि थाखाय माने एसे मदद बिनो सानदोंमोन नाथाय दुखु फोरमायनानै आंनि सिगाङाव फोरमायदों माने रावबो एमसिएलए इएमनाव थांब्लाबो थाइसेबो थाखा मोनखाया नांगौबा आङो आंनि न'खौनो फाननायसै होननानै बेबायदि बुंनानै दा न'खौ फाननाय जाबाय आरो लोगोफोर नायदो नै बियो ओंखाम संग्रामोन नैबे अरदाबमोन नायदो दुखुनांथाव दा गावनि थाग्रा न'खौनो फाननो गोनां जादों अब्लालाय इउपिपि सरकारालाय माखौथो बुंखो मबे खिखौथो बुंखो उइवान परिबर्तननो प्रमद बर' आरो बिना गयारि हयरारिव स्लिपिं बिना गयारि फैदो नायफैदो गामि गामि हाबनानै नायगोननो बबे खियाव दं नोंलाय